खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 एप्रिल 2025 मायथाइ एबा 5 बैसाग दान 1432 मायथाइ सनिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंनि बयनिख्रुइबो देरसिन सिमांआ मोगथाङाव महर मोननो हागौ। नाथाय नोंथांनि थुलुंगाखौ हमथानानै लाखि, मानोना बांद्राय खुसियाबो जेंनानि जाहोन जानो हागौ। खरसाया बांगोन, नाथाय बे समावनो आयनि बांनाया बेखौ समानथि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बावगारनानै गावनि नखरजों गुन गोनां सम हगारगोन। दुखु दाखालाम, माब्लाबा फेलें जानाया गाज्रि बाथ्रा नङा। बेनो जिउनि समायना। नोंथांनि खामानिनि मोखांआव नोंथांनि गोब्राब नाजानाया थारैनो फिथाय होगोन। गावनि सम आरो गोहोखौ गुबुनखौ हेफाजाब होनायाव बाहाय, नाथाय बै आयदाफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांजों सोमोन्दो गैया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा गोदान हाबाफोरखौ साजायनो हागोन। बेयो मावफारियाफोर आरो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। गोजौ बिबानगिरिफोरा मावफारियाफोरनि सायाव मोजां नोजोर होगोन। गोजाम आबुं जायै हाबाफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। फोसावनायनि राङारि मुलाम्फा जानो हागौ। नखरारि जिउआव नोंथांनि गोहोम आरो गोदैयाबो बांगोन। नोंथाङा अनथोबफोर आरो नोंथाङा मोन्नाय सनमानजों गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोदान प्रजेक्ट जागायनो हागोन। नखर आरो लोगोफोरनि गेजेराव गावनि थाथायखौ साबसिन खालामनायनि बाथ्रा सान। दिनै नोंथांनि गोसोआ एसे बांसिन आबेगगोनां जागोन। जायखिजाया जेंनाखौ नोंथांनि गोसोनिफ्राय गोजानाव नारहर। फालांगियारि थाखोआ राङारि लेनदेननि सोमोन्दै सांग्रां थानांगौ आरो गोलाव दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा मोनसे गोदान साख्रि एबा मावथांखि मोननो हागौ। नोंथाङा गुबुनफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। आद्रा थानाय हाबाफोरखौ दिनै मावफुंनो हायो। रमान्टिक आयदाफोराव जाफुंसार जानो हागौ। दिनै फोलानायनि गोख्रों जाथावना दं। लाइजामफोरजों सांग्रां जा। समाजारि सिनायथि मोननाया दिनैनि सानखौ फालांगि, रांखान्थि आरो समाजारि महरै मोनसे मुलाम्फा गोनां सान बानायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। हाखु-दाखु थिरांथा दाला, जर'खायै गोनांथार राङारि गोरोबथानि सायाव सावरायनाय समाव। बै खुरमा बाहागिफोरनो साबायखर बाव जायफोरा गोब्राब समाव नोंथांखौ मदद खालामदों। बे फिसा आव-फावआ बिसोरनि गोसोखौ बांहोगोन। साबायखर बावनाया जिउनि मोदोमनायखौ गोसारहोयो, फारसेथिं साबायखर बावनाया बेखौ गावस्रायो। थगायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि गोहो आरो लोरबांथिफोरखौ बुजिनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। दिनैनि साना गेजेर थाखोनि फिथाइ गोनां बायदि नुयो। हाबा जानाय जिउआव दावराव-दावसि आरो फालांगियाव बाहागोआरिफोरनि गेजेराव बेले-बेजे जानो हागौ। बेनिखायनो दिनै नोंथांखौ सांग्रां जानो बोसोन होनाय जायो। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि थाखाय जिंगासिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि समाजारि जिउआव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा उल्था आथोननि सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ आरो बेफोरबायदि रायज्लायनायाव सांग्रां जानो बोसोन होनाय जायो। बबेखानि गासैबो मोजां जानायनि उनावबो सावस्रिया जेंनाया दाबो नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। समाजारि राजखान्थियारि फोथाराव खामानि मावग्राफोरनि थाखाय जाफुंसारनायनि मोनसे मोजां खाबु नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउआव सोरबा सासेखौ फैगोन होनना मिजिंथिनो हायो, जाय साबसिननि थाखाय गोबां सोलायगोन। गोलाव सम रां थिसननायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि लोगोफोरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर हगार। दिनैनि साना मोजां मोननाय आरो रमान्सनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै गावनि सालायखौ हमथानानै लाखि, नङाब्ला नोंथाङा नोंथांनि आंगोफोरखौ दुखु होनो हागौ। मोजां मोनलायनायनि आयदायाव समाजारि सोमोन्दोखौ सिफायनायनिफ्राय गोजानाव था। जेथो गोनां हाबाफोरखौ मावफुंनाय जागोन आरो मुलाम्फा गोनां फालांगिफोरबो खुंनाय जागोन। दिनै नोंथाङा सांग्रां जानांगोन, मानोना रांनि खहा जानो हागौ। मोनसे हाबिला गोनां बिथांखि जागायनाया जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि। नोंथांनि खरसाया बांगोन, जाय नोंथांनि थाखाय जेंनानि जाहोन जानो हागौ। नोंनि पार्टनारआ नोंखौ हेफाजाब होगोन। मोजां मोननाया ओरैबायदि मोनसे मोनदांथि जायखौ खालि मोनदांनायनि अनगायैबो गावनि आंगोजोंबो रानलायनांगौ। बेयो जानो हागौ दि नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुङै बुजिनो हाया। नाथाय गोसो हमथा, थाबैनो बिसोरो नोंथाङा मा बुंदों बेखौ बुजिनो हागोन। नोंथांनि गेजेराव माखासेया मोनसे गोलाव दावबायनो गोनां जानो हागौ, जाय जोबोद मुखुब थागोन आरो जोबोद मुलाम्फा गोनांबो जागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थाखाय आयनि गोदान फुंखा नुजाथिगोन। नोंथांनि जिउ राहायारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा मोनसे नखरारि हाबाफारियाव गोसो होनायनि मिरु जागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानगासिनो दं आरो दिनैनि साना बेनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथांनि लामायाव मोनसे गाहाय फालांगियारि खाबु फैगासिनो दं। जुदि नोंथाङा सासे फालांगियारि बाहागोगिरिखौ लायो, अब्ला बिसोरो नोंथांनि थाखायबो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि मोजां साननायाबो दिनै जोबोद हेफाजाब होगोन। फिसा-फिसौ जेंनाफोरा नोंखौ सोरगिदिं बेंखननो हागौ। बेखौ रोखा खालामनो थाखाय जुनिया नोजोर हो दि नोंथांनि थिरांथाफोरा नोंथांनि सायाव आबेगारि महरै सोनारनाय सोरबा सासेखौ दुखु होआ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। जर'खायै गोनांथार राङारि गोरोबथानि सायाव सावरायनाय समाव गोख्रै थिरांथा दाला। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि जिउआव जुनिया गोनांथि थागोन। नोंथाङा रोखा बुजिनायनि गेजेरजोंल' गावनि बिसि-फिसायनो गोसोआरि हेफाजाब होनो हायो। गावनि आखा-फाखाथिखौ बांहोनो थाखाय गोदान आदबफोरखौ बोजबना ला। नोंथांनि स्टाइल आरो खामानि मावनायनि गोदान आदबा बै सुबुंफोरखौ गोसो गुदुं खालामगोन जाय नोंथांखौ खाथिनिफ्राय नोजोर होयो। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ जेबो हेंथा दाहो। गावनि जिउ लोगोरि आरो लोगोफोरजों एसे सम हगार। दिनै नोंथाङा हारसिं मोननो हागौ, बेनिखायनो बबेहायबा बायजोआव थां आरो बेनिफ्राय बारग'नो थाखाय लोगोफोरजों एसे सम हगार। सानाया नोंनिनो मानसिफोरनिफ्राय फैनो हागौ। सुथुरफोरा फेजेनगोन। गथ'फोरनि फारसे बिबानफोरखौ आबुं खालामनाय जागोन। अनथोब आरो सनमाननि इसारा दं। सावस्रि आरो मुंदांखानि बागै सांग्रां जानाया गोनां। दावबायनाया गोजोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। मावख'नि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय थुलुंगा मोननायनि उनाव नोंथांनि फोथायथिया बांगोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय दिनैनि साना मोनसे खाफाल गोनां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। हरखाबै नोंथांनाव रां फैगोन, जाय नोंथांनि खरसा आरो बिलफोरखौ सामलायगोन। मोनसे नखरारि गुमुर खोन्थाजानाया नोंथांखौ सोमोनांहोनो हागौ। थगायनायनिफ्राय गोजानाव था।
मानोना बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। गावनि जिउ लोगोरिजों दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि खर'खौ बुनो लुबैनो हागौ। माखासे यगा खालामनाया साबसिन जागोन। देंखोआ नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मोनसे सोमोनांथाव राहा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। मीन राशि। दिनै जायखिजाया ट्रेन्जेकसनफोरखौ सांग्रांथिजों खालाम। नागारनो रोङै अननायआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। गोदान बिथांखिफोरा गोसो बोनो हाथाव जागोन आरो आयनि मोनसे मोजां फुंखा जानो हागौ। दावबायनाया हरखाब मुलाम्फा होनाय नङाब्लाबो बेफोरो मोनसे मोजां इयुननि थाखाय बिथा गायसनगोन। दिनै दावबायनायनि समफारिबो बानायनो हागौ। आद्रा थानाय हाबाफोरखौ समाव फोजोबनाय जागोन। फिसा-फिसौ आयदाफोरा नोंथांखौ सोरगिदिं बेंखनगोन। हा आरो बिल्डिंफोरजों सोमोन्दो गोनां बिथांखिफोर थागोन। राङारि आयदाफोराव उफ्रा सांग्रांथिनि गोनांथि दं। लोगोफोरजों माखासे गोसो बोनो हाथाव आरो गोसो गुदुं बुब्लिफोरखौ बारहोनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि खामानि आरो गोनांथिफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।